इथाखौ माने इदो दिहुनो आरो। जावो। हा जावनानै माने ओरै हाखौ ओरै थिखाङो। ओरै दिखाङो, दिखांना थिखांनानै दामबाराव हेलौ लोगोफोर। हेलौ लोगोफोर। नोंखौ जोंनि भिडिअखौ जोंनि भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनदों ना? मोनदों ना? जोंनि भिडिअखौ जुदि इन्टारेस्टिं मोनदों, जोंनि भिडिअखौ जुदि इन्टारेस्टिं मोनदों, जुदि मोनदों। खासेया फैबाय नै, खासेया। जों खाथाम थां गोदोमतल सकखौ नायनो हागोन नोंथांमोना। गोदोमतल सक एकदम फरेननि नै पेडेल मारि मारि अफन्थि साइकेल सालाय। Welcome to my YouTube channel RB मट' ब्लग बर' चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे जायगायाव राइड खालामनांगोन साइकेलजों। राइड माने फिसा, ओरैनो फिसा, माने नायनोसै फिलिंसखौ, गरमाव माबोरै सालायो बे फिलिंसखौ दिनै दिन्थिगोन नोंथांमोननि गेजेराव। नाथाय दिनै बे खाननैया मट' भ्लग लाबथ'नो हायाखै नोंथांमोन आरो लोगोफोर। नोंथांमोना खेमा होबानो जाबाय। न'खरावबो बाहाय एसे प्रब्लेम जानानै दं, बेनिखायनो साइकेलजोंनो दिनै भ्लग खालामगोन ससे। नोंथांमोना नायलांबाय था आंनि भ्लगखौ। लोगोफोर फैबाय लोगोफोर। गरमनि फिलिं सिनाया सिनायावनो अखासो हालांबाय लोगोफोर। आयै, लगाके अखासो हालायलांबाय लोगोफोर। अखा हाबाय लोगोफोर, मा बुंबावनो। लोगोनियाव फैदोंमोन, लोगोनियाव मोनथै मोनहैथ'वाखै र', मोनहैसिगोन। लोगोदो आंदो थांसै दसे राइड खालामनो साइकेलदो। अखासो हालायलांबाय, गरमनि फिलिं सिनो हानाय नंला लोगोफोर। नोंथांमोना हामा दामोनसै। लोगो लानायाव मोनसिगोन लोगोफोर। लोगो लानायाव थांबाय आरो नै लामाया लोगो लानाय। नै मोनसिगोन आं जाबा। बारखोलै हा मोनबाय नै। खासेयालाय हा? नाङा। खासेया। होना। लाजिदो लाजिदो नै खासेया बुखै बाय। हैद। कमेडि स्टाइल मारिलै। होनाङा इखो। स्टाइल। खासेया फैबाय नै, खासेया। जों खाथाम थांगोन खाथामदो। खाथा माने थांनो जोङो हिमालय पार्क नायनो। जों खाथामदो राइड खालामनाय दिनै। नोंथाङा नायबाय थाबानो जाबाय जोबजासिम। थ' होमबा स्टार्ट खालामदो। चलो चलो, अखाबो हादो। दिनै गरमनि फिलिंसो खालामनायदोंमोन, साइकेल सालायबा मा जायो गरमाव। नाथाय अखा हाबाय, थेवबो जेबो नङा। जों जाखो दिन्थिहैनायासै आरो ना मा बुङो? थौ थौ थौ। नेसनेल हावे रायजोफोर, नेसनेल हावे, नेसनेल हावे र' हाव नै थौ लाखै लाखै। नेसनेल हावे थांबाय दा जोङो। लोगोफोर, मा खालामदों? गामि गैया। लोगोफोर, गामसासो फैदो, गामसासो पुरा टिप टप। अखा गरमनि फिलिंस फैसिन नागिरबाय जादिया। थुबसे थुबनै अखा फैगासिनो दा, थान्दानि फिलिंस फैसिन नागिरदों नोंसोरनो। लोगोफोर, थांबाय आरो थांबाय आरो। नोंथाङा जोबजासिम नाय दै दौनानै। मोनसे हाजो हिमालय पार्क थांबाय। गारि गैया नालाय साइकेलजों माने होसोलांदो हिमालय पार्क नायनो। लोगोफोरा माने नायनो थांनो लोगोफोर, साइकेल सालायदो गामसाजों नै, गामसाजों। लोगोफोर, नायबाय। गामसाजों पुरा एकदमबारे जार्निं खालामदो। गारिखौ सालायथ'वाखै, साइकेलजोंनो बाय इन्टारेस्ट लादो लोगोफोर। गारि गैयालै। पुरा मजानो, हावरा रास्ताया पुरा मजा भिउ लादो नै। गुफुर बिब। नै गिजा लोगोफोर दोङो आरो उनखै सासे दोङो फायबाय आरो मारिय' पटेल मारिय' पेडेल खालामबाय थादों दा। उनाव नोंसोरो कदमतला सक। लोगोफोर, अखाया हागाला, अखा जाबाय। जिमाननो सालायदो इमाननो अखा, एकदमबारे उफाय गैया। थेवबाबो नोंसोरनि नोंथांमोनखौ जों इन्टारेस्ट लाबोनानै जों फायथारदो। नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामनो दा बावथार लोगोफोर। नोंसोरनि थाखायनो जों खस्थ' खालामना अखा सिजादो। नोंथांमोना नायनो हागोन। ओइ दामब्रा खासेया सोरनोबा सिख्लानो फन हरदो। नै जंगल। लोगोफोर। जंगलबारि। नायलांदा मोनसे सिगांबो दोंमोन जोङो भिडिअखौ नायलांदा। पुरा खस्थ' खालामदो नोंथांमोननि थाखाय पुरा एकदम इखालिनियावनो लाबोगोन लोगोफोर गारिनि उखैबा बेरायनांगोन र'। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गोसो होयै होयै। आंखौबो जाहाथे बरमा एरियानि इउटुबार बानायहोनो हायो नोंथांमोना। लोगोफोर मबाइला सिजोब्बाय। अखा हानानै मबाइला सेस। लोगोफोर र' बैखिनियाव दिन्थिलायनि नङाबा मबाइला थांगोन। नदि है नदि ए नै दैया गोदान दलसक खोनाया नोंथांमोना गोदान दलसक पुरा थांगासिनो लागे लागे हाबो गोदान दलसक होनना बुङो। गोदान दल बाखि दामब्राया पुरा दिन्थिलांबाय गोदान दलखौ नायलांबाय नोंथांमोना। अखादो एकदमबारे सेस सिजोब्बाय। बै र' ए खारलांजोब्बाय ए गोदान दलसक फैयो ओइ र' ए लाजिदि होसैखो ओइ खासे लाजिदि बेखौ होसोनि र' ओइ र' ए होसैखो होसो होसैखो। नोंथांमोना गोदान दलखौ नायखांबायानो खोना। दा जों इटाबादि बिनि थाखाय इटाबादि इटाबादियाव जों इटाखौ नायनो हायो। इटा दंना गैया बोरै बोरै बानायबाय ना गरम बोथोर ना नोंथांमोना बानायनायखौ नुनाय नङा। थान्दा बोथोराव लाबोनांगौ नोंसोरखौ बानायनायफोरखौ आंनो थाफाबाय थाबा नुलांबाय थागोन नोंसोर नोंथांमोना। ओइ लोगोआ लाजिदो दै बे लोगोआ आंखौ चेलेन्ज लादोंमोन ना दा मानो ओइ नोंथांमोना नुलांबाय थागोन। मोजां मोजां जायगा सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय। नै लोगोआबो पेदेल मारिनो हालुदा बेयायाबो एकदम माने गैथारला। दे मायबा बुंनो नामा लोगो पार्टनार दै माने जोङो नों दा बुहां नायदो। जों माने दा बाहाराव हिमालय पाहारखौ नायनानै फैदोंमोन। फारसेथिंजाय माने अखासो हाबाय साथाबो लाबोनाय जादिया। गारि दंमोन दंबाबो आरो गारिखौ दिहुनासै हाब्रु गोजाना हाब्रु गोजा नालाय माने साइकेलजोंनो फैबाय जोङो। दे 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 जागोन दे दे। लोगोफोर नै नै गंसे इटाबाथि गैला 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 गैला। ओइ आगोलाव गंसे दंबावो इटाबाथिया थांबाय थादोंमोन। साइकेलानो खेंख्रा जाना होदो। साइकेला खेंख्रा जादों माने अन्थायाव नांनानै गोलैया गोलैया अबस्था जादों। सुपार जाना थांगासिनो दं भिडिअआ सुपार। नाथाय जों अखा हानायदो ओरैनो बेरायफाखोसो नोंथांमोनखौ लोगोसे जों इन्टारेस्ट बानायबाय इन्टारटेनमेन्ट बानायबाय। बिदिनो जों गिदिंबाय थागोन आरो सापर्ट खालामबावबा मोजांसिन जायो। आरो जों राइड खालामनो जों इस्सा, बेनिखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ। नोंथांमोना नायलांबाय था एकदम लोगो हालोदा सेस बहुत गोजान फैदों जों। मथा मथि 10 किल'मिटार जागोन बारा नङा। हाथारलानो साइकेलाबो माबासो साइकेलाबो एकदम फरेननि नै पेदेल मारि मारि अफन्थि साइकेल सालायजाम। लोगोआ एकदमबारे आगोलावसो एकदम लाजिखायो। इटाबाथिया मोनबायानो होननानै होनजायो। पुरा जंगल गोजा लोगोफोर नै पुरा जंगल। इटाबाथि मोनसिगोन लोगोफोर। नै जंगला यो माबा हिमालय पर्बतनि जंगल। ओइ पाहारा पाहारखौ नुवा लोगोफोर। ओइ पाहारा नोंथांमोनखौ जायगायाव लांखासै आं डाइरेक्ट इटाबाथियाव डाइरेक्ट नुखागोन लोगोफोर। हेल' लोगोफोर जों इटाबाथियाव मोनफैबाय। इटाबाटानि सिमनिया बेनो ओइनो मा गोजौ इयो नायनाय उखैलै गोजौआ ओइनो इटाबाटानि सिमनियो लोगोफोरा नायलांथारदो। इटा दा बानायथ'ला लोगोफोर खालि दा माने खालि जाथ'ना दोङो नै खालि एकदम खालि बाहाय दोङो आरो नै नै माने इदो माने इटाखौ नै मायबा होनदों बसा इटाखौ माने इदो दिहुनो आरो गाहायनिफ्राय गोजौ दिहुननानै माने रोगाना लाङो। रोगाग्रा मानसि दा गैथ'वा माने इखौ गैया लांदो। बिथाङाबो मिथिगौ एक्सपिरियेन्स दोङो गामि नालाय। नोंथांमोननो सायाव उथिनि नोंथांमोननि दिन्थिनि सायाव उथिनानै जों दा सिरियाव गाखोगासिनो दं लोगोफोर। नोंथांमोना गोसो नायनाय बिथां आंनि आरबि मट' ब्लग बर' चेनेलखौ। ओइ गथ'फ्रा ओइ ट्रिया गेलेदो। गब्र'योना लोगोफोर नै दा फुरा जाबै जाबै दोनदों दिहुनथ'वाखै लाखैनो दिहुनगोन। लासैनो दिहुनगोन, दिहुन जाथ'वाखै। जाथ'वाखै। बेनो इथा इथाया इनो आरो बै नै थङा ओंखारग्रा इयो हासुं होनना बुङो इखो हासुं। बेखिजा थङा गोसोम गोसोम ओंखारलांबाय थायो। सिंखै माने खैलाखौ सोनानै बुंगोन अ दे माया बुं। सोनानै माने दे। इथाखौ सावो, सावनानै माने बिनि थङाया माने बेखै साखै माने ओंखारलाङो आरो लोगोफोर। ओमफ्राय इथाखौ बहा बहा साप्लाय हरो? इथाखौ माने गोजान गोजानाव हरो। थाइलेण्ड, नागालेण्ड। नागालेण्ड। कैसा लगा मेरा मजाक? आमेरिका। लण्डन, आमेरिका बेफोराव माने साप्लाय। साप्लाय हरो आरो। इनि मालिकनि जागाया? मालिकनि जागाया? मा मिथिया। खाथियावनो, बेसि गोजान नङा माने। बर'आनो आरो न मालिका? बर'आनो मालिका माने दे बिथाङा बारा होनस्लाबालाय बाय भुल जायो दे, नोंथांमोना खेमाबानो जाबाय। खेमाबानो जाबाय। मालिकनि न'आ जाबाय मुसलपुराव। ए। माने मालिका बेयाव थाया, माने फायो गेजेर गेजेर, फायनानै माने नायना थाङो। इथाफोरखौ बडिफोरखौ माने बुजायलाङो। गोजोननाय थाबाय बस, गोजोननाय थाबाय। बेनो माने आंनिया। गोजोननाय थाबाय। बे लोगोफोर खैला इखौ नांथारगौ, इथा खावनो नांथारगौ इखौ। बे नङाबा जाया। बि नङाबा जायानो। बिदिसो माने इथाखौ बानायो। बिदोसो बानायो इथाखौ, बिदोसो माने इखौ खावो। बिदिसो खावो, माने बिखौ माने खैलाखौ माने होआबा माने इथाया इथायानो खामा। इथाया माने जाया आरो। इदिनो। खामाबो। खावो इथा माबाखौ इथाखौ खैलाखौ नांथारगौ। खैला ओमफ्राय नङाबा दा जाया आरो इथा जोङो जाया। दिन्थिलायनि हा थुब्रायनायखौ माखिनियाव हा दोङो, हा नङाबाबो जाया, हायाबो मेन। नोंथांमोना नायलांबाय थादो फारि फारि। लोगोफोर नैयो नै बानायदोंमोन, नै हामा जाबाय इथा गोथाङै, बेखौ खावदिया हामा जालांबाय। नोंथांमोना नायनो हागोन नै इथा गोथांखौ। नोंथांमोन नाय। इयो इथा गोथां, इयो हामा जाबाय लोगोफोर। माने बियो एखो अखा हानानै माने बे इथाया माने हामा इयो थारमाने जालांबाय। रिजेक्ट माल इयो थारमाने हामा जानाय, थारमाने ओरैनो बानायो इथाखौ। नै बेयाव हा थुब्रायना दोनो। ओमफ्राय दा नेक्स्ट माबायाव बानायलायनोसै, नेक्स्ट बोसोराव, नेक्स्ट नै माबायाव। बेनिफ्राय नायलांदो बिदि लोगोफोर नै जेसिबि। हेलौ लोगोफोर, नै माने जेसिबि बिदि माने हा जावो। जावो। हा जावनानै माने ओरै हाखौ ओरै थिखाङो। अच्छा। ओरै दिखाङो, दिखांना थिखांनानै दामपाराव होबाय। दामबराबा ओमफ्राय सावलांबाय। दामपारा लाना फैबाय। दामबारा लाना फैयो। बे नङाबाबो जाया। बे लोगोफोर। नङाबा जाया, बेखौ माने नांथारगोन लोगोफोर। बेखौ नांगौ, इनो बे मेन। नङाबा जाया। बे नङाबा आयानो जाया। बेखौनो बुङो जों जेसिपि होनना बुङो। जेसिबि होनना बुङो लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ गोदान सोरबा नायदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव। नोंथांमोनखौ अरायबो जों बरायनाय थाबाय। बरायनो थाबाय। जाय जाय चेनेलाव हाबदों, नोंथांमोननि गेजेराव जों मोजां मोजां कन्टेन्ट गोजान गोजान जायगायाव दिन्थिहैगोन लोगोफोर। हेलौ लोगोफोर। हेलौ लोगोफोर। नोंथांमोना नायनानै माबोरै मोनखो जोंनि भिडिअखौ? जोंनि भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनदों ना? इन्टारेस्ट मोनदों ना? जोंनि भिडिअखौ जुदि इन्टारेस्टिं मोनदों, जोंनि भिडिअखौ जुदि इन्टारेस्टिं जुदि मोनदों, इन्टारेस्ट मोनदों, like, like, share, share, comment, comment, subscribe subscribe दा खालामनो दाबाव। दा खालामनो दाबाव। अच्छा। दिनैनि भिडिअआ बेखिनियाव लोगोफोर, अके। दिनै भिडिअआ बेनो। जों अके। भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। जों भिडिअखौ दा बेयावनो फोजोबनाय जाबाय। नोंथांमोना हामा दा मोनसै। नोंथांमोना हामा दा मोनसै। जुदि चेनेलाव सोरबाफोर गोदान फायफ्लांदोंबा, सोरबा चेनेल गोदान फायफ्लांदोंबा। गोदान फैफ्लांदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। जों दिनै बेखिनियावनो गारथ'बाय। जों गारथ'बाय। जों दिनै बे खमायावनो गारथ'बाय। गारथ'बाय, अके बाय। अके बाय। Thank you. Thank you.